आबौमोन बोरैबा बरिं रिं मोनसोबायलै आंखौ दिनै मानोबा आंखौबो बरिं रिं मोनसोदों बाला थाव होमबालाय बहाबाफोर बेरायना फैनि जोंनिया बिदि थास्लायस्लाय बेरायनो थांनायानो साबसिन जागोनलै आबौमोन आयो आयो बिसोरासो आंखौ गानना फैलायदो थाथिखिफोरासो आल्ला जि लेबेलखा मालै मानो गानना फैमारनाय आंखौ आं खत्थ' नेबाय थादोंमोन नोंसोरखौ बा एम्मान इदिखा नोंसोरो गाव गायनिया देलायनायानो जाया नेबाय थानांगो सोरबा नेबाय थागोन दे बरिं रिंनो इस थाथिखिया इसे टाइमखौनो नेनो हाला होमबा आरो इसेथ' बेराय थानांगोनानो खथक सेंग्राफोरा थांलाय फैलाय खामो आं मा जायब्रें ब्रें फैनांगोन होमबा आइबा जों गामियावनो एफा देलायनांगौ दे गामियावलाय गामिनि सेंग्राफोरखौ नुगोन आरोलै बेखौनो खोब देलायनांगौ दे आयौ गामिनि सेंग्राया मा सेंग्रा नङा आरो गामिनि सेंग्राफोरालाय गावनिनो बिदा फंबाय रखम जायो बेखौनो मासि नोंनि थाखाय गामिनि सेंग्राफोरा बिदा फंबाय रखम जानो हागौलै नाथाय आंनि थाखाय जानो हाया मालाबाबो हाय सेले फिफोर साला सिट थादो थु बेरायनो थांसै रानि मा जाखो मा जादों हा मा जादों दहायनिफ्रायनो नागिरगासिनो आङो नोंखौ नों बेयावसो जिराय फैबाय थादों हा न'आवदि एसेबां खामानि दं नोङो बेफोरखौ मावालाफानो नोङो बेयाव जिराय फैबाय थादों हा देवानि साला अबावथ' एसेबां गोबाव जाखो आं फैनाया दख' 10 मिनिटबो जायाखै नों बाराद्राय खोनथियो दे खुगा बुंनो फैदो एक्का खोमा सोमा बुसिगोनलाय गथ' गम मोनाखै थांग्रा थाङा हा मा खोनायथ' साबि खेन्थ'या बारो नोंनि खोमाखौ बुसि मारगोन आङो हो सयथिनिबो थांगोन दे बेखौनो एफा गाख्रबाबाबो जायो मा खारै फैमारदे गथ' थोरसि माखाखौबो सुनो दं अमा आदारबो होनो दं दिनै आंनिया बेरायनो थांनाया केन्सेल जाबायलै लोगोफोर गाबोन थांसिगोन दे नङाबा दे जागोन दे होमबालाय गाबोन थांसिगोन दे गाबोन नोंसानाव लिंहैनो थांगोन नोंखौ फैहाय लोगोफोर हादोर बिलोयाव हेलांसि मैगं खानो थांनि आयै ओंखाम मोनबायना मोनाखैलै आं दिनै बेरायनो थांनोबो बाथ्रा दंमोन अबावै देवानि मा खालि गिदिंथिंनायल' नामा नोंसोरनिया हाय बरावबो गोजानाव थाङालै माबा हाथायावसो थांनो नायदों थां हाथायावनो थांबाय था फैसाफोरखौ खरसा खाबाय था थां नोंनि फैसा खरसा थाङाखै दे बेयाव आंनिसो थांजोबदों गावगाया फैसा थाइसे बिबाबो हरा खेफिनथार नोंगोलै गथ' सोरनिथ' जाबाय थादों नों दा हा सिरिथा बाराद्राय बखिबाय थानाङा ओंखामफोरा जाबायबा खुरना हो माखारि बेथि नोङो हारसिं खुरना जानो हाया नोंनिया आखाइ गैया आथिं गैया हा जागोन दे खुरना जागोन रावबो खुरना होनाङा आंनो माथ' मैगं होनबालाय मैद्रु संना दोनदों आं बेखौनो जा बेलेग जेबो खाबावाखै आं खालि मैद्रु थास' मायबा मायबि हाग्रानिल' ओंख्रि साला बेफोरखौनो जाबाय थानांगौ बिदिबा जानो बासैलै आं बालनि आयौ माथो नांबावगोन नोंनो हा बेलेगफोरादि बेखौबो मोनजाया बेफोर मैगंखौ मोनजादों बेयावनो रंजाना था मालायफोरादि बेखौबो मोनजाया नोंगौ मायाबा आङो लोगोफोरनि न'आव खदाय नुयो नायै बेदरै जि लेम जाखायो जोंहाथ' ना बेदरनि मोखांखौनो नुखाला ना बेदरनि स्वादखौनो बावगारलांबाय आङो मा रखम मोनबा नै नोंसा नोमफाया होफैनायनि ना बेदर संना होगोन आं नोंसोरनो जानोबा जा जायाबा गाख्रबाय थानाङा बेयाव गथ' बेफोरखौनो सानफ्रोमबो जाबाय थायो नामा जालां नोंसोरनो जाना लादोलै आंनि भागोखौबो गोरनाया लागि आयौ माबायसि गथ'मालै बेबो सासे दै आयौ हाथायाव थांनो दा गोबावथार जासिगोनलै ओंखारनि र' आब' गावदां ओंखारबायनो ओंखाराखै ओंखारनोसै मा खारै ओंखारदो गोबाव जागोन जोंनिया र' दानो जागोन र' नानि थांनाय दुब्लि बारियाव इसे मैगं खायै थांनाय मा टाइम गैया आंना दा मैगं खाहैनो मा टाइम गैया होननो फैदों आंनि सिगाङाव एखे दानो गथ' खोमा सोमा बुसिगोन हा मिथिगा बेसे टाइम नांगोन खानायावलाय 5 मिनिट 10 मिनिट आरो हिनजावा जिरांखिनिखा ओरैनो गोबाव जाखादो आरो बेयाव गोबाव खालामनो नायदों बांनि थां जेबो मिथिया आं खाय थां आरो नोंबो खाना हैथां जागोन दे आयं रखर आं नोंसा मालारखौबो मालाबा रागा जोंखाङोलै सयथिनिबो ओरैनो गोबाव जाखादों लुदुमि मोना खम रागा जोङाखै बियो एफा देलायनांगोन ना होननानै नोंलै मा बुंबावनो आंबो सयथिनिबो रागा जोंलाय लाङोलै आंबो मालाबा थौ खालाथु बेखिनियानो जागोन खाबाय थाला ओरैनो गोबाव जाखादों थुदाव थु जाबाय दे ओंखारखांबाय ना ओंखारखांबाय र' मादानियाव 50 थाखा फैसा बिनि र' मोनबाय बायो खोना आयै खोनादोंना माहाय मा जालायखौ माखौ एसे गारामा फुवार गाख्रबगासिनो फैसा 50 थाखा हरनाय जोंनि आयै
नय 50 थाखा मा थाइसेबो होआ आं नोंनो नोंसा लांखाया आंनियाव जमा दोनफैनाय रखम मोनदों नामा नोङो आंदि बोरै खस्थ' खामै थाइसे थाइसे जमायो नोंसोरलाय मा मिथिनो बा 50 थाखाल'खौनो हरनो हाया आरो दाख्लैल'सो नोङो अमा फानदोंलै बै मालाबानो अमा फाननाय फैसायानो थाबाय थागोन नामा न'खरावदि बेसेदि खरसा थाङो नों मा बुजि मोननो जेब्ला नों हाबा जानानै संसार जागोन होमबासो मिथिगोन नोङो गथ' हाय नांलालै आंनो नोंनि फैसा थाइसेबो थौ थांसै थौ जोंनिया मुस्रोम